जानोसै दिनैसै नारें जुमब्रा जानोसै नारें जुमब्रा जाग्राफोरा नै रेडि जाजोब्बाय ओंखाम जानायनि सिगां जानोसै आरो नारें जुमब्रा जाग्राफोरा हौवाफोराबो जायो जोंलाय सानदोंमोन हिनजावफोरखौल' जायो जानो नारें जुमब्रा जाग्राया बिकासआ बांसिन जायो अमितालाय जागोन ना जाया अमित मा ओरै मेगनासो नोङो जागोन मा जागोन नारें जागोन दे रानदो दे कितना कम पहले खाओ बाद में मिलेगा वो तुम्हें तो इसे खाना पड़ेगा ये खाएगा तो चिल्ली बड़ा बड़ा चिल्ली खाओ nè thôi một sao lỏng thôi जादो दे बानलु आलु दोना आलुवाखै जाग्रो आरो सिगां मावो सिगां बानलु आलु दोना आलुवाखै नोंलाय फानलुसो नुबाय नामा नारें जुमब्रा जानायानो हायनानैलाय जिसां हायो जा lagi di luar. Ini mau gue. Wah, satambo uniform गाननाय एखेल' नुबाय ओमफ्राय Umit मा मोखाङा उल्था